Hello guys, good morning. आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनिफ्राय आङो इउटुब चेनेलाव ब्लग भिडिअ लाबोसिगोन। सानफ्रामबो होनो नाजागोन। नोंथांमोना आंखौबो हेफाजाब खालामबानो जाबाय, आंबो नोंसोरखौ हेफाजाब खालामलांगोन। आंना इउटुब चेनेला मनिटाइज जानानै डिमनिटाइज खालामहरबायमोन हरफिनबाय। ओमफ्राय दा गोबां नाजाबाय आं हायाखै, नाथाय सासे आगैखौ आं बानायहोनायनि उनावहाय आंना दिनैहाय इउटुब चेनेला मनिटाइज जाफिनबाय आरोना। बेनिखायनो आङो दा दिनैनिफ्राय भिडिअ होनो नाजासिगोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो नायलांबाय थादो। चलो बिसिना बानायलायबाय सासेया, नायदो खामानि गैयिनि खामानि आरोना बियो। बिसिनाया गाबजोबो, नै गाबजोबो ने बिसिनाया। बेखौनो बानायस्लायनो गाबैनि ओरैबायदि पेपार बायदि गोबाखा आरोना फालेङा, दाम खमनि। बेसेबां लाबामोनलाय बिफा जोङो बेखौ? 2000 नङालै, 6000 ना बेसेबांबानिमोन। औ 4500 ना 5000नि फालेंमोन आरोना। नायजाला अबस्था खाराब, गोबाब पापर बायदि आरोना। ओमफ्राय गाबजोबो अबस्था गैयैनो, नायसाय। ओमफ्राय बेहा बेखौनो दे हिनजावनि जुथाखौलाय थिखोनाया माथो जानो। बुरि ओंखारबोबाय जोंहा मोनसे जायगायाव थांनोसै आरोना। थारमाने बाजाराव थांनो नागिरदों। मोनसे जायगायानो जाहैबाय बाजारावहाय माबा लायनो नागिरदों आरोना। एसे खरस लायनो नागिरदों, ओंख्रि लायनोसै। ओमफ्राय मोननैसो बुस्थु लाबोनांगौ दं आरोना। मा जायखिजाया मोनसे मालाबा जाबा नुगोन आरो, मोनसे खामानिनि थाखाय थांगोन। ओमफ्राय नै दिस इज माय जेबि हिर' नै बालासो गन्था हिर' बियो। जेबि जिर'सो गाइसमोन। फाइनालि गाइसमोन जों मोनसे दखानाव फैदों होननाया फैमारबाय आरोना। बे दखानानो जाहैबाय, मा दखान होनोमोनलाय बेखौ? फार्निचार ना मा होनोमोनलाय? ओइ मा दखान होनोमोनलाय बिदिखौ? न'आव मा साजायनो गोसो, न'नि वालाव बा दराव बा आलमारि बायदि बायदि बेयावहाय मोनजोबगोन आरोना। वालावनो बिदि लागायहैनो नागिरदों जोंहाबो, मानोना रंखौ बिराद गाज्रि फुनदों आरोना न'निया। ओमफ्राय आङो नैबे आलमारिखौ ओरैबायदि फसायबाय, नै ओरैबायदि स्पेस सिङाव। बे सिंनि स्पेसखौथ' आं नांजाला, नैबे सानि डिजाइनखौनो ओरैबायदि फाग्लि बायदि मोजां मोनबाय आङो। ओरैबायदि मोजां मोनबाय आरोना। बहुद जिनिस दं आरोना बाव, मा स्टाइलनि नांगौ। नै इन्जुराव मा होनो गोसो, नै बेफोरखौबो होजोबनो हायो आरोना। आं नोंसोरनो मोजाङै देखायनि र'। आंबो सानसे लागायहैगोन, ओंखाम संग्रायाव बानायहैगोन आंबो सानसे। नैबेथ' माबासो प्लास्टारसो, ओरैबायदि साइज आरोना। माने डाइरेक्ट लांनानै नै बेखौ बोखानानै इन्जुराव सिथाबनांगौ आरोना। ओरैबायदि साइज नायसाय। बेखौथ' बायनो हाखानाय नङा, नोंनि मैया अखादानो गैखाया आरोना। बेबायदि बायनो हानायनि नै आं हाखालासो साइजखौनो। बिखा बिख्लो गुसु मोनलायलायबाय। लकेसनानो जाहैबाय बास स्टेन्डआव आरोना। नैबे बिट गोजा, बिट ना मा होनोथाय बिदिखौ मिथिया आरोना। ओरैबायदि साइज। जाखावदाया मालायनिखौ जानला मोनला खावथोंगासिनो। ओइ जों स्टाइल बाजारावहाय मा लाबोखो, माने हजों बाजाराव खेबनो मोनासै नालाय न'आवनो खेबफैबाय आरोना आङो। थोरसि आरोना, नै दिस थोरसि, नै बाय वान गेट फ्रि। मोनसेयावहायनो माबा 150 आरोना। मोनसेयावनो 150 थोरसिया, 6था लाबोदों। ओमफ्राय गिलासा मोनसेयावनो 85 गिलासा। ओमफ्राय खुरैया मोनसेयाव 40 थाखानि खुरै। ओमफ्राय नैबेहा मोनसेयाव
109 थाखा मोनसेयाव 6था लाबोदों ओमफ्राय बे मोनथामजों 100 नै बिसना सादोर 600 लासाय ना दाम मेला से रे दाम मेला से दाम